हाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव बयखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। आसा खालाम भिडिअखौ अननानै बयबो जोबजासिम नायलांदो। जों दिनै माने मिथिना लागोन एबा नायलांगोन जोंहा मा होनो बिपुल मोसाहारि सारनि माखासे भिडिअफोरखौ जों नायलांगोन आरो बिनि उनाव जोङो सावरायगोन। अब्ला नायलांदो। सुपार हिट जादों। मोजां जादोंथ', जोबोद मोजां जादों। बयबो अननानै शेयार खालाम। फैदानिया गुबुन दोंसे नायलांबावनि।
सिमां सिमां बे जिउआ सिमां गोरबो मिजि गासिबो सिमां नङा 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 बे जिउआ आंनि नङा बे नङा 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 बे संसारा आंनि नङा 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 बे जिउआ आंनि नङा बे नङा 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 बे संसारा आंनि नङा गोरबो मिजि गासिबो सिमां बे आदसा लोगोफोर भिडिअखौथ' जों नुबाय बिथाङाबो जे सासे राफोद फावखुंगुरमोन दाथ' जोङो मोसानायखौ बिथांनि मोसानायखौ जोबोद मोजां जादों जोंथ' नुबाय दा लोगोफोर नोंथांमोना नायनो गोसोब्ला बिथांनि मोसानायखौ नायनो गोसो दङब्ला कमल कुमार बसुमतारीनि इउटुब चेनेलाव थांनानै नायनो हागोन लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनो हागोन नाथाय मोनसे खोथाया बेसोदि बिथाङा बै समाव साननैसो सिगांनो माने दुखु फोरमायदोंमोन आरो ससियेल मिडिया गैयिनि थाखाय बिथांमोना फेमास जायाखै होननानै बुंदोंमोन बिनि थाखाय जों बयबो अननानै बिथांनि भिडिअफोरखौ दा नायनो हायो आरो शेयार खालामनानै होनो हायो लोगोफोरनो जाहाथे बयबो मिथियो बिथांखौ मिथियैफ्राबो आरो मिथियै रावबो गैया बिथांमोनानो गोदोनिफ्रायनो सिगांसिन गोदो जों उन्दैनिफ्रायनो बानायबोनाय बिथांमोनानो गिबि होनजायो बिथांमोनखौनो आरो दासिमबो बिथाङा माने भिडिअ एबा सिनेमा एबा फिल्म बानायनायाव दाबो बिथाङा गोसो दं एबा कालचार लाइनाव दाबो बिथाङा जोबोद गोसो गुदुं जानानै दं मानो होनोब्ला आंनि बुंनांगौआ बेनो माने जाहाथे बिथाङा आरोबाव इयुनाव बेबायदिनो आरो देखायलांनो हाबावो एबा दिन्थिलांनो हाबावो मानसिफोरनि गेजेराव आरो मुंदांखा जायसिनो दानि ससियेल मिडियानि जुगाव आरो बांसिन फेमास जानो हाथों होननानै आं सानो मानो होनोब्ला जोंहा जेसेबांनो रोंगौथिखौ देखायनो हागोन एसेबांनो जोंनि बर' हारिनि थाखाय बा जोंनि जाथिनि थाखायबो गोग्गाथाव होननानै आं सानो नाथाय खोथाया बेसोदि मानो होनोब्ला जों बेफोरबायदि आरो माब्लाबाबो जानो नाङा मानो होनोब्ला जों दावगालांनो थाखाय हान्थिलांनो थाखाय माने जों बयबो खौसेयैसो जानांगौ सोर जेसे हायो एसे नाजालायनांगौ आरो दिनै आं बेखिनिखौनो बुंनानै माने बेखिनियावनो आं भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय अननानै बिथांमोननि भिडिअखौ थांनानै नायहै बिथाङाबो सासे जोबोद एक्टिं गोरों फावखुंगुर हिसाबै गोदोनि मुंदांखा जाबोखानाय बिथांनि गोबां मुभिफोर दङ नायनो हागोन अननानै नायहैबानो जाबाय बाय बाय